आं दा बिराद मोजां मोनबाय सारनि अनसुंथायाव आं गोजोननाय मोनबाय। दा बे सारा आंखौ होलांदों जे मा गावनि खोथा बुंलांनाय बायदिबा थिं न' लुनो थानो थाखाय थिं बान 3 होलांबाय आरो बिसना उन्दुनो थानो थाखाय बिसना 2 होलांबाय। क'क्राझार जिल्ला UPPL मिडिया सेलनि कनभेनार अशक गयारिनि बाख्नायजाथाव हाबा। नंगौ, थांनाय 10 जुन अक्ट'आव हल्टुगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखर आरो गोब्राब देहायारि जेंनाजों भुगिनानै थानांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैनायाव खोथा होबोनाय बायदि मावफुंनानै होयो कनभेनार अशक गयारि बिथाङा। मख'जाथावदि हल्टुगाव बिसिडिसिनि मिलनपुर गामिनि गंसे गोरिब नखरनो थिं, उन्दुग्रा बिसिना आरो मुसारिफोरखौ सनिका ब्रह्मनो अनसुंथाइ होयो। सानजा दबिनजरा आरो आवजारगुरि गामिनि गेजेराव गंसे दालां गैयियाव रायजो राजाफोरा थांलाय फैलायाव थाबायनो थाखाय गोबां जारलायाव अशक गयारिया दै बारनो थाखाय औवा आरो गुना खानानैबो अनसुंथाइ होयो। अशक गयारिनि अनसुंथाइ मोननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा साबायखर होयो। खुलुमबाय, आंनि मुङा श्रीमती सनिका ब्रह्म। आं मिलनपुर गामिनि अशक गयारि सारा दा आंखौ जेबायदि खोथा होलांदोंमोन गावनि अनसुंथाइजों आं दा बिराद मोजां मोनबाय। सारनि अनसुंथायाव आं गोजोननाय मोनबाय। दा बे सारा आंखौ होलांदों जे मा गावनि खोथा बुंलांनाय बायदिबा थिं न' लुनो थानो थाखाय थिं बान 3 होलांबाय आरो बिसना उन्दुनो थानो थाखाय बिसना 2 होलांबाय आरो बेजों लोगोसे मुसारिबो होलांबाय। दा आं सारनि अननायाव बिराद रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो सारनिसिमबो बिराद रोजा रोजा साबायखर थाथोंसै। आं दा नोंथांनि न'खराव फैदोंमोन? आंनि न'खरावनो फैदोंमोन। औ, आंनि दा बेबायदि न'खरनि हालोदाव नुलांबायना दुखुनांथाव न' थिं गब्लंनाय आरो जानाय थानाय जायगाफोरखौबो नुलांजोब्बाय। दा बेखौ गावनो बिखा गावनानै दामानि अनसुंथाइखौ होलांदों आरो सारा आंनो। न'खराव सोर सोर दं? न'खराव आंनो दा गार्जेन जानानै दङ। बिमा बिफा दङमोनब्लाबो बोराय बुरि जानायखाय दा आं गार्जेन, ओमफ्राय आं दा रान्दि जानानै दङ। आंनि हौवाया थैनानै थांबाय बोसोरनै जानोसै नैबे 21 तारिख नभेम्बर फैबा। दा ओमफ्राय आंहा फिसा 2 दङ, फिसा हिन्जाव सासे, फिसा हौवा सासे। दा बियो सासे देबोरगावआव फरायो, फिसा हिन्जावा क्लास 7आव आरो फिसा हौवाया फरायो चन्द्रपुर निउ हक आमगुरि गुदि फरायसालियाव थाखो 2 मोनबाय। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव आंनिनो बिदानि फिसाजो रश्मि बसुमतारी, बिबो दा देबोरगाव HS फार्स्ट इयार कलेज फरायबाय आरो दा बेनिबो हालोदखौ नुनानै सारा अनसुंथाइखौ होलांदों। आं बिराद गोजोननाय थाबाय। न'खौ फोसाबनानै लानो हायाखैमोन? आङो सिगाङाव फोसाबनानै लानो हायाखैमोन न'खौ। बिदिनो थाखा फैसानि प्रब्लेम आरो जानायाबो जालांबाय थाबायना। बोसोरसेयावनो एखमबा सासे आरो बोसोरसेयावनो सानै, बोसोरनैनि गेजेरावनो 3 मानसि गोमालांबाय नालाय। दा बेहाय आंनि हासबेन्डआबो हास्लाबासै आरोखि, गावखौबो नायनोबो आं जेबो राहा मोनासै। आं बे बिब' आरो बिबाजैनि लोमजानाय साजानाय बेमारिखौ नायनायाव आङो आंनि हौवाखौबो फोसाबनानै लानो हायाखैमोन आरो। उन्दुनो थाखाय मोजां बिसिना गैयामोन? गैयामोन, ओहो। औ, अशक सारनि अननायाव आं माबाबाय आरो सुबिदाखौ मोनबाय आरो उन्दुनो थानो थाखाय। आंनि गोसोआवबो बिराद गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो रोजा रोजा साबायखर थाबाय। बेबायदिनो सारा बयखौबो अनसुंथाइ होनानै बिदिनो इयुनाव संसाराव बिराद जिउ गोलाव लावथोंसै आरोखि सारनि अननायाव। दबिनजरानि गामिनि जानानै बे मेम्बार जानानै जोंहा दिनै बे सानजा दबिनजरा गामियाव जोंहा बहुद दिननिफ्रायनो जोंहा थांलाय फैलायनि थाखायनो दखानाव थांनाय, बहाबा फैनाय थांनाय हान्था मेलानि थाखाय जोंहा बिराद प्रब्लेम जायोमोन। दा बेहाय दिनै अशक गयारि सारा बेहाय जा अनसुंथाइ हरदों, जा एसे गुना बायनो जा एसेब्लाबो अनसुंथाइ हरदों जोंनि रायजोनि मुङाव, जों बे सारनिसिम जों गोजोननाय जासिदों। जों रायजोनिफ्राय, आं रायजोनि जानानै आं बेखौनो गोजोननाय जासिबाय। औवानि दालां लुनानै होनायनि थाखाय आं बेखौनो जों रायजोनि जानानै आङो सारनिसिम आं गोजोननाय जासिबाय। हान्था मेलानि थाखाय माबायदि खाबु जागोन बे नोंथांनि थाखाय? हान्था मेला थांलाय फैलायनि थाखायथ' जों दा बिराद उसुबिदा, जाहाथे इयुनाव
बेनिफ्राय आरो साबसिन आरो सोर अनहरबावोबा जों रायजो जानानै बिराद गोजोननाय थाबावगोन आरो जा थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय जा बेजोंनो थांलाय फैलाय बेजोंनो दखानाव थांनाय बेजोंबो बयबो बे गामिनि मानसियानो बेजों थांलाय फैलाय जायो नालाय दा बेहाय जोंहा एसे उसुबिदायाव गोलैयो आरो नै दा बानानै सिजोन फैलायबाय दा बानायाव जा नै बुखारलाङोबा दा उसुबिदा जासिनबावनोसै दा बेनि थाखायनो जाहाथे इयुनावबो बेफोरबादि आरो बेनिफ्राय साबसिन जोंनो अनसुंथाइ हरो जों बेखौनो गोजोननाय मोनगोन आरो जों बे असगियारि सानस्रिम आं बेखौनो गोजोननाय बावनाय जाबाय आं दा नैबे जोंनि सानजा दबिनजरा गामिनि सासे दैदेनगिरि आं गावबुरा जानानै आङो गामि सामलायगिरि हिसाबै जोंहा माखासे नैबे जोंनि हान्था मेला थाबायनाय उसुबिदायाव जोङो आपातत माबानायाव जोंहा दाख्लै थांनाय जों खामानि खय थारिखमोनथाय आंखौ गोसोआव गैला जोंहा दानि सरकार दैदेनगिरि जोंहा अशक दैमारि बिथाङा जोंनो अनसुंथाइ एसे हरनायाव जों हेल्प मोननायाव जों बेखौ मावफुंजोबनो हादों खिन्थु बोसोरै जों बेखौ मावबाय थानाङो बेनि थाखायनो आङो आसा खालामो इयुनावबो जाहाथे जोंहा जाय बिथांमोनहा जोंनो अनसुंथाइ हरदों सरकारा जाय जेखि सरकारा जाया मानो जोंनो नांगौ जोंहा पाब्लिकनि सुबिदा थाबायनाय मानाय उनावबो जाहाथे जोङो बेफोरबादि अनसुंथाइखौ मोनो आरो हायोब्ला जोंनियाव नैबेहाय मोनसे माखासे गिदिर मोनसे माने खामानि मावनो हानाय फुटब्रिजफोर होफैनो हायोबा जों बेखौ गोजोननाय मोनगोन आरो साबायखर बावनाय थागोन आं गामिनि आङो दबिनजरा गामिनि गावबुरा जानानै आं बेखिनिखौल' बुंनो हायो आं इसिबां लेखा गोरोंबो नङा इन्टेलिजेन्टबो मानसिबो नङा आं पइन्टेड बाहायनोबो आं हाया आं बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय आरोखि गोजोन्थों